लोमजागोन बायदि मोनथारदों आंना लोमजान बायदिसो नांबाय थादों होनदों आंखौ मानोबा थांगासिनो गुवाहाटि लोगोफोर दायो आं दिन्थिगोन दा उनाव गुवाहाटि सहैबा दिन्थिगोन आं सोरखौ लायनो थांगासिनो माने नोंथांमोननि थाखाय सारप्राइज दायो बेखौ आं माने सिरियासलि दायो सहैबा देखायगोन माने दा नै थांगासिनो जोङो बाहाथा सारियालि मोननाय जादों आरोना ड्राइभ खालामगासिनो बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ नायलांबाय थादो नामा बार'था 50 बाहाथा सारियालि मोनफैबाय लोगोफोर नै माखो गोजान जायो गरेस्वरनिफ्राय एसे मा बुंबावनो आरो खै किल'मिटार मथ'थे 18 किल'मिटारसो जागोन बायदि मोनदों आं अखा खोबदों गोजौथिंबो बै नै लोगोफोर माने अखा हानायनि चान्सेस दङ अखा हानोबो हागौ डिब्रुगड़आनो सि फारा डिब्रुगड़ा आजिखालि सब इउटुबारफ्रा सब थालाजोब्बाय ना गेमस्रियाबोथ' ओइ हौवाखौ थान्दा गोदान लाबाय देबालाय गेमस्रिया लाबाय दा थान्दा खालि बिदि खालामबाय गारा दोनलायब' माथो आरो फैसानि मानसि मस्त जा रहा हूँ अभी हम यारो कभी यार बहुत दिनों के बाद आया हूँ मैं लोगोफोर नै थांगासिनो दिल्ली बार'नो अभी केरा दङ माने हा हावा गारि साथा सांसारि पार जानानै दा मा मोनसिगोन जोङो गौरिपुर मोनफैसिगोन आरोना लोगोफोर दा नै जोमै खोबदों गोसोम जाजोबदों अखा फैनायनि चान्सेस दङ दायो मजा लानांगौ लोगोफोर आरो लोगोसे बे भिडिअखौ नायलांबाय थानायनि गेजेरजों माने चेनेलखौ आरोना आंनिखौ साबस्क्राइब खालामना होलांदो बयबो माने सब्सक्राइब खालामना गालांदो गौतम दा बहुत दिनों के बाद गुवाहाटी आया है कैसा मिला है अभी आके कैसा लगा है अच्छा लगा है बहुत दिनों के साथ मतलब हम दोनों फिर से मिला है मतलब बहुत दिन हो गया था जो हम लोग मिला नहीं था बस मतलब कुछ काम से आया है पिकअप करने के लिए ना
लोगोफोर नै आं माने जायखौ लायनो थांदोंमोन ना दाखालि माने लायनो थांदोंमोन आं गुवाहाटीयाव जेब्ला लायनो थांनायाव नै सोरखौ लायनो थांदोंमोन आब' मिथिखौ लायनो थांदोंमोन नोंथांमोना नै सिनायखायो जानांगौ गोबाङानो दायो बागानपारा बाक्सायाव दंफैयो फिल्म शुटिंनि थाखाय राहा मुभि शुट जागासिनो बिराद खस्थ' लाइन गैया मैयानिफ्राय ओमफ्राय दा गारि सिङावसो जिरायना दंखायो जोंना सोलिगासिनो दायो बागानपारा Makeup man. 4462 33. जोंहा खिफिरा Hai, मारुल' मोनदों खिफिरा Ironi logo. Oh ada. Layar kita. Mozaं. Rollasi. एबार फार्स्ट टाइम माने मोजां मोनना Mozaं awan nazar. ओमफ्राय सानबेसे जाखोमोनलाय शुटिंआ Dinai sanbri jasina. Sanbriयाव आगान होगोन ओरैनो फिल्मा माबायदि जागोन फिल्माथ' मोजाङानो जागोन दा सोलिबाय थानाय जाथायफोरखौनो लानानै बानायनाय जादों बेनिखायनो मोजां जानांगौ बायदि मा समाव लासै नुगोन बे फिल्मखौ बेखौथ' बिश्वकर्मायावनो नुगोन बायदि होननानै बुंदों नाजानोसै जेसेबां थाब हायो एसेबांनो बेयाव जायाबाथाय दुर्गा फुजायाव माने फिक्स आरो माने बे समाव लासै नुनायनि आसा दङ आरो रायजोफोरखौ माबाफोर बुंनो सानो रायजोफोरखौ आसा खालामो बे सावथुनखौ नायनानै रायजोफोरा मोजां मोनगोन मोजां मेसेज फैगोन होननानै आसा खालामो बिदिब्ला थेंक इउ नोंथांमोनाथ' खोनाबाय जानांगौ माब्ला नुहैगोन माब्ला समाव लासै रिलिज होगोन सिनेमाखौ